खुलुमबाय बाथौ अनलाइन कम्पिटिशन 2020-21 प्रग्रामनि सामलाय आफादगिरि नेहाथारि आंजों लोगोसे दङ नुलसन बसुमतारी। दिनै जोङो जि जोंनि बादायनाय हाबाफारि बे हाबाफारिनि नैथि राउन्डनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमबो बादायगिरिफोरनि एगेन्स्टआव मोनसे आयदा नैथि राउन्डनि थाखाय आयदा दैथायहरनो नागिरदों। दा बे आयदाखौ सायख'नो थाखाय दिनै खाफाल सायख' आनजाद बेखौ जों खालामनो नागिरदों दा बाबुजों आंजों। दा आसा फारिदों नोंथांमोन साफ्रोमबो जे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजों मोजां आयदाफोरखौ मोननो हागोन नोंथांमोननि खाफालाव, आरो लोगोसे बे आयदाफोरनि फारसे मोजाङै बिबुंथि लाखिनानै जोंनिसिम दैथायहरनो हागोन बेखौ आसा फारिदों। फैदो बिदिब्ला जोङो गोबाव खालामबाय थायालासे आयदा सायख'नाय फारसे आवगायलांदिनि। गिबियावनो सेथि बादायगिरि कन्टेस्टेन्ट नाम्बार 1 रिमि बसुमतारीनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। जायखिजाया मोनसे आयदा सायख'दो। नाम्बार 1 नि थाखाय जाबाय। नैथियाव दैमा लाहारिनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सावरि बादालि। बेनि उनाव माइनाव बर' बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। दा बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौसालिनि बिन्दो। 4 बादायगिरि गैया। दा कन्टेस्टेन्ट नाम्बार 5 बादायगिरि अनजिमा बसुमतारी बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों ओंखाम गोरलै जानाय फोरबो। द'थि बादायगिरि थामहिनबा कन्टेस्टेन्ट नाम्बार 6 दिल्ली बर' बिथांनि थाखाय मोनसे आयदा बासिख'नाय जाथोंसै। दिल्ली बर' बिथांनि थाखाय गोग्लैदों खामनि सायाव बिथाङा बिबुंथि हरनांगोन। बिथाङा बादायगिरि 6। 7थि बादायगिरि थामहिनबा कन्टेस्टेन्ट नाम्बार 7 कमलेश्वर नार्जारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा बासिनाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों ओंखाम गोरलै जानाय फोरबो। बिथांनियावबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो। कन्टेस्टेन्ट नाम्बार 8 लकेन दैमारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। कन्टेस्टेन्ट नाम्बार 8 बाथौ थानसालिनि गुमुर थाथौ बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ थानसालिनि गुमुर थाथौ। कन्टेस्टेन्ट नाम्बार 9 लीना नार्जारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों फाथैलाइ बिसिनाय। कन्टेस्टेन्ट नाम्बार 10 जुबली बसुमतारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों आर'ज मेथाइ। दानिया कन्टेस्टेन्ट नाम्बार 11 जुगामि बर' बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। एसे थाब खालामनो खावलायबाय आं बाबुखौ। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बान्दोबा। दानिया कन्टेस्टेन्ट नाम्बार 12 रिजिका बसुमतारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सिजौ गायनाय। कन्टेस्टेन्ट नाम्बार 13 एना बर' बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सिजौ गायनायानो। दानिया कन्टेस्टेन्ट नाम्बार 14 सुजुमा बसुमतारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ दुमनाय। दानिया बादायगिरि नं 15 दिपेश शैब बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ थानसालिनि गुमुर थाथौ। दानिया कन्टेस्टेन्ट नाम्बार 16 इलारानी बसुमतारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। इलारानी बसुमतारीनि खाफालाव गोग्लैदों आमथिसुवा फोरबो।
आमथिसुवा फोरबो। दानिया थि बादायगिरि गैया केन्सेल। 18थि बादायगिरि थामहिनबा कन्टेस्टेन्ट नाम्बार 18 सुदेम बर' बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौआरिफोरा फालिनो गोनां खान्थिफोर। बाथौआरिफोरा फालिनो गोनां खान्थिफोर। दानिया बादायगिरि नं 19 सागरिका दैमारि बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बान्दोबा। बान्दोबा। बेनि उनाव दङ बनेश्री बसुमतारी बादायगिरि नं 20 बिथांनि थाखायबो मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ दुमनाय। बाथौ दुमनाय। बेनि उनाव दङ सिबिश्री बसुमतारी बादायगिरि नं 21 बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सेरजा। सेरजा। बेनि उनाव दङ बादायगिरि नं 22 क्रिश्मा रानी कसारी कन्टेस्टेन्ट नाम्बार 22 बिथांनि खाफालाव गोग्लैदों मागो फोरबो। मागो फोरबो। 23 रेखा स्वर्गियारि बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बावनाय। बावनाय। बेनि उनाव बादायगिरि नं 24 खनज्योति बसुमतारी बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सिजौ बरायनाय। सिजौ बरायनाय। बादायगिरि नं 25 सोरांबती बर' बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों दै गोथार। दै गोथार। बादायगिरि नं 26 सुदेम मुसाहारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। बादायगिरि नं 27 खोमधोन बसुमतारी बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ दुमनाय। बाथौ दुमनाय। बादायगिरि नं 28 जोमै स्वर्गियारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सिफुं। सिफुं। दानिया बादायगिरि नं 29 बिथां जुमकी दैमारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जादों। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बावनाय। बावनाय। दानिया बादायगिरि नं 30 महत ब्रह्म बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौ बोराइ। बाथौ बोराइ। दानिया बादायगिरि नं 31 सन्तोष रामसियारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों फाथैलाइ बिसिनाय। फाथैलाइ बिसिनाय। दानिया बादायगिरि नं 32 सामेलि बसुमतारी बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। बेनि उनाव बादायगिरि नं 33 रैरुप मुसाहारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। एसे थाब थाब खालामगोन। बिथांनि खाफालाव गोग्लैदों सिफुं।
दानिया बादायगिरि नं 34 बिजु दैमारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बाथौनि गुदि मोनथिना। बाथौनि गुदि मोनथिना। दानिया बादायगिरि नं 35 बारस्रि बसुमतारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों आमथिसुवा फोरबो। आमथिसुवा फोरबो। दानिया बादायगिरि नं 36 फुलस्रि दैमारि बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों बैसागु फोरबो। बैसागु फोरबो। दानिया बादायगिरि नं 37 भाग्यश्री गयारि बिथांनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। खाफालाव गोग्लैदों आसारबा। आसारबा। दानिया बादायगिरि नं 39 जोंहा गैया। 40 बादायगिरि नं 40 सिमा बसुमतारि। सिमा बसुमतारि बिथांनि खाफालाव गोग्लैदों सावरि बादालि। सावरि बादालि। दानिया बादायगिरि नं 41 अनसुमै बसुमतारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों माइनाव फोरबो। माइनाव फोरबो। दानिया बादायगिरि नं 42 थुब्रा बसुमतारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों मायाजे आरो खांख्ला। मायाजे आरो खांख्ला। दानिया बादायगिरि नं 43 बिरबायना बसुमतारि बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों खाम। दानिया बादायगिरि नं 44 नेहास्रि बर' बिथांनि थाखायबो मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। नेहास्रि बर'नि खाफालाव गोग्लैदों दै गोथार। दै गोथार। दानिया बादायगिरि नं 45 राजकिन नार्जारि। राजकिन नार्जारिनि थाखाय मोनसे आयदा सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों मायाजे आरो खांख्ला। मायाजे आरो खांख्ला। दानिया बादायगिरि नं 46 बिथां दिपानजुलि बरगयारि। दिपानजुलि बरगयारिनि खाफालाव गोग्लैदों सेरजा। सेरजा। दानिया बादायगिरि नं 47 प्रमिला बसुमतारि बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। बिथांनि खाफालाव गोग्लैदों खुरमा खानाय। खुरमा खानाय। बादायगिरि नं 48 48 नं बादायगिरि पद्माराम स्वर्गियारि। पद्माराम स्वर्गियारि बिथांनि खाफालाव गोग्लैदों मायाजे आरो खांख्ला। मायाजे आरो खांख्ला। बादायगिरि नं 49 प्रसेनजित नार्जारि। प्रसेनजित नार्जारिनि खाफालाव गोग्लैदों बाथौ बोराइ। बाथौ बोराइ। बेनि उनाव दङ बादायगिरि नं 50 देबिश्री मोसाहारि। देबिश्री मोसाहारिनि खाफालाव गोग्लैदों खेराइ। बिथांनि खाफालाव खेराइ। दानिया बादायगिरि नं 51 प्रनामि बर'। प्रनामि बर' बिथांनि खाफालाव गोग्लैदों माइनाव फोरबो। माइनाव फोरबो। 52 माइबां बर'। माइबां बर'नि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै।
बिथांनि खाफालाव गोग्लैदों मागो फोरबो। मागो फोरबो। दानिया बादायगिरि नं 53 कनक नार्जारी बिथांनि थाखाय मोनसे सायख'नाय जाथोंसै। कनक नार्जारीनि खाफालाव गोग्लैदों खुरमा खानाय। खुरमा खानाय। दानिया बादायगिरि नं 54 जथन नार्जारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों बैसागु फोरबो। बैसागु फोरबो। दानिया बादायगिरि नं 55 पुनेश्वर नार्जारी। पुनेश्वर नार्जारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों खेराइ। खेराइ। दानिया बादायगिरि नं 56 सोमखोर दैमारी। सोमखोर दैमारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों माइनाव फोरबो। माइनाव फोरबो। बादायगिरि नं 57 संगीता दैमारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों सेरजा। सेरजा। दानिया बादायगिरि नं 58 फेहेर बसुमतारी हाबा आसार बिथांनि खाफालाव गोग्लैदों हाबा आसार। दानिया बादायगिरि नं 59 रैसुमै बर'। रैसुमै बर'नि खाफालाव गोग्लैदों हाबा आसार। हाबा आसारानो गोग्लैदों बिथांनियावबो। दानिया बादायगिरि नं 60 कृष्णा बसुमतारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों आरज मेथाइ। आरज मेथाइ गोग्लैदों बिथांनि खाफालाव। दानिया बादायगिरि नं 61 अनसुलि बसुमतारी। अनसुलि बसुमतारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों सावरि बादालि। सावरि बादालि। बादायगिरि नं 62 उर्मिला बसुमतारी। उर्मिला बसुमतारीनि खाफालाव गोग्लैदों सिजौ बरायनाय। सिजौ बरायनाय। बेनि उनाव बादायगिरि नं 63 अनजुलि बसुमतारी। अनजुलि बसुमतारी बिथांनि खाफालाव गोग्लैदों फोरबो। फोरबो। दानिया बादायगिरि नं 64 रैसुमै बर'। रैसुमै बर'नि खाफालावबो गोग्लैदों फोरबो। फोरबोआनो गोग्लैदों बिथांनि खाफालावबो। जोंनि दिनैनि जे खाफाल सायख'नाय आनजाद बे बेसेबाङावनो जोब्बाय। आसा फारिदों नोंथांमोना जायफोर आयदाफोरखौ मोनबाय बे आयदाफोरनि सायावनो मोजाङै मोजां बिबुंथि लाखिनानै नैथि राउन्डनि हाबाफारियावबो जाफुंसार जागोन जोंनि साफ्रोमबो बादायगिरि बिथांमोना बेखौ आसा फारिबाय। बयनिसिमबो बे गोजोन फुंबिलिनि अननाय हामलायनाय जासिहरबाय आरो बयनिबो गाहामखौ हास्थायबाय। गोजोन्थों।